खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ BTC सेक्रेटारियेटआ फोरोंथाय हाबाफारिजों लोगोसे सुबुं सानखो 2027 गावनो साननायनि हाबाफारिखौ जागायदों। 2027 मायथाइनि सुबुं सानखोनि थाखाय साखाफारा जानायखौ गोख्रों खालामनो थाखाय 4 आगस्टआव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC सेक्रेटारियेटआ क'क्राझारनि BTC लेजिस्लेटिभ एसेमब्लि अडिट'रियाम हलआव गाव साननायनि फोरोंथाय हाबाफारि खुंफुङो। मावख'गिरि मावफारिया आरो रायजो राजाफोरखौ अनलाइन सुबुं सानखोनि खामानियाव हेफाजाब होनो थाखाय BTC सेक्रेटारियेटआव मोनसे सेल्फ इनुमेरेशन हेल्प डेस्कबो गायसननाय जादों। BTCनि जेनेरेल एडमिनिस्ट्रेशन बिफान GADआ डिपुटि कमिशनार मावख' क'क्राझारजों लोगो नांनानै खुंफुंजानाय बे हाबाफारियाव उफ्रा प्रिन्सिपाल सेक्रेटारि प्राणजित कुमार वारि, नेहाथारि भास्कर ज्योति मान्टा, पल्लबी कछारी, कर्मदेव ब्रह्म आरो विलबर्न दैमारी, जथाइ नेहाथारि बेनु मुसाहारि आरो अन्तरिपा दैमारीजों लोगोसे गुबुन गोजौ थाखोनि मावख'गिरि आरो BTC लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि मावफारिया बिथांमोनहा बाहागो लादों। फोरोंथाय हाबाफारियाव गासै 144 मावख'गिरि आरो मावफारियाफोरा बाहागो लादों। हाबाफारिनि गेजेरजों सानै मास्टार फोरोंगिरिया अनलाइन गाव साननायनि थाखाय सांग्रांथि आरो फोरोंथाय हाबाफारि लानानै सुबुं सानखो 2027नि मावफारिनि सिङाव मानिनो गोनां नेमखान्थिफोरखौ बेखेवनानै होयो। बाहागो लागिरिफोरखौ मिथिहोनाय जादों दि गाव साननायनि सुबिदाया 2 आगस्टनिफ्राय 16 आगस्ट 2022 सिम थागोन। नैथि खौराङाव दङ चिरांनि साखिफोरा राजु बसुमतारीनि थाखाय न्याय दाबिनानै सोमावसारदों। लवार आसामनि चिरां जिल्लाया बावैसो सिगां मोनसे सुबुं दिन्थिफुंनायनि मिरु बिन्दो जानानै फैदों, जेराव सांग्रां नोगोरारिफोरा राजु बसुमतारीनि केसआव न्याय मोननो थाखाय दाबि खालामनो थाखाय लामायाव ओंखारबोदों। जायगानि सुबुं समाजनि सोद्रोमाफोरजों खुंजानाय बे सोमावसारनायाव बसुमतारीनि थासारिखौ लानानै फिननाय आरो सुस्रांनायनि दाबिया बांबोगासिनो दं। दिन्थिफुंनायाव बाहागो लागिरिफोरा मावख'गिरिफोरनिसिम जयै खावलायहरो आरो बे आयदानि सायाव गोख्रों आरो थार बिजिरनायखौ खावलायहरो। चिरां जिल्लानि बिबानगिरिफोरा दायो दिन्थिफुंनायनि समाव दिन्थिनाय सुबुंफोरनि साननाय मोन्दांथिखौ नोजोर होगोन आरो बसुमतारीनि केसखौ लानानै सुबुं माहारिया दैखांनाय साननायफोरखौ सुस्रांगोन होनना मिजिंथिदों। थामथि खौराङाव दङ आसामनि निहिता खेमफ्राया थाइलेण्डआव हादोर गेजेरारि ताइक्वान्ड' चेम्पियनशिपआव भारतनि थाखाय ब्रन्ज देरहादों। थाइलेण्डनि पटायायाव खुंजानाय द हिर'ज इन्टारनेशनेल ताइक्वान्ड' चेम्पियनशिप 2026 आव ताइक्वान्ड' एथलीट निहिता खेमफ्राया ब्रन्ज मेडेल मोननायनि उनाव आसामनि डिमा हासाव जिल्लाया भारतनि गेलेनाय जाफुंसारनायाव दाजाबदेरदों। टीम इन्डियानि जानानै निहिताया 18 बोसोर बैसोनि हिन्जावसाफोरनि 46 केजि जी3 थाखोआव ब्रन्जनि मेडेल मोननो हादों। ब्रैथि खौराङाव दङ फरिदाबाद फरायसालिनि सिङाव फोरोंगिरिखौ 20 खेब देगारजों गाग्लोबदों। CCTVआव मुखा गाननाय गाग्लोबग्राया सेबखांजादों। समबारखालि फरिदाबादनि गंसे गावारि फरायसालिनि सिङाव सासे मुखा गाननानै गाग्लोबग्राया 30 बोसोर बैसोनि फोरोंगिरिखौ देगारजों बुथारो। दायनिगिरिया जाथाय थिलिनिफ्राय खारखोमानायनि सिगां गुबुन फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि सिगाङाव गाग्लोबजानाय सुबुंखौ गाग्लोबदों। बे जाथाया फुंनि 9:30 रिंगानिफ्राय 9:40 रिंगानि गेजेराव सिक्रना गामियाव जादों। सन्देह गोनां सुबुङा गावनि मोखांखौ गुफुर गस्लाजों खोबदोंमोन। सेक्टर 58 पुलिस थानानि SHO इन्सपेक्टर केवल सिंहआ फोरमायनाय बादिब्ला थाखो खथायनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो गाग्लोबगिरिया फोरोंगिरिजों मोगा-मोगि जादों। गाग्लोबग्राया आइजोखौ बोनानै लाबोयो आरो बिखौ सिखाजों खनले सुयो। फोरोंगिरिनि गोदोना आरो बिखायाव 18 निफ्राय 20 सिम देगारजों जोखोम जादों। बिथांनि होसिख्रावनायखौ खोनानानै लोगोफोरा मदद खालामनो थाखाय खारलांदोंमोनब्लाबो गाग्लोबग्राया बिसोरखौ होसोहरो। बेनि उनाव गाग्लोबग्राया केम्पासनिफ्राय ओंखारलाङो।
सानै गथ'नि बिमा फोरोंगिरिखौ गोख्रैनो अलफला मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जायो, जेराव डक्टरफोरा बिखौ थैबाय होननानै फोसावो। फरायसालिनि लांगोनायाव थानाय सीसीटीवी केमेराया गासै बुथारनायखौ सेबखांदों। पुलिस हान्जाया भिडिअ' फुटेजखौबो नायबिजिरगासिनो दं, जाहाथे सन्देह गोनां सुबुंखौ सिनायथिनो हायो आरो बिनि खारनायनि लामाखौ मेप खालामनो हायो। नायबिजिरगिरिफोरा सन्देह गोनां सुबुंखौ नागिरनो थाखाय जर'खा हान्जा दानाय जादों। बाथि खौराङाव दङ उन्दै गथ'साजों लोगोसे साथाम सुबुंखौ हानजा जिनाहारि खालामना थाखो 10 नि फरायसाखौ बुथारनायनि दायाव हमदों। बे जाथाया 1 आगस्टनि मोनायाव जादों, जेब्ला बोलि जानांनाय बिमाया नसुंसेनि न'आव मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै न'आव फैफिनदोंमोन आरो गावनि फिसाजोखौ जि-जोम गैयाजासे बिसिनायाव थैनानै थानाय नुनो मोनो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला जायगानि थागिबिफोरनिफ्राय खौरां मोननानै काथलिचेरा पुलिस थानानि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सह'खौ पस्टमर्टेम आनजाद नायनो थाखाय एस.के. रय सिभिल हस्पिटालाव दैथायहरो। जाथायनि गोथौथिखौ नोजोर होनानै पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय स्पेशेल इनभेस्टिगेशन टीम (एसआइटी) दादों। नायबिजिरनायाव बिथा खालामनानै 3 आगस्टआव सासे उन्दै गथ'जों लोगोसे साथाम दायनिगिरिफोरखौ बे दायजों लोब्बा खालामनानै हमनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे जाथाया जिल्लायाव गोबां दावराव-दावसि सोमजिहोदों। ओनसोलनि सुबुंफोरा धर्ना होदों आरो हादोरारि राजालामा 6 (NH6) खौ होबथानानै दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनांगौ होनना दाबि खालामदों। गोबां आफादफोराबो बे जाथायखौ सोंखारिदों आरो थाबैनो बिजिरनायखौ थि खालामनो थाखाय भुगिनांनाय सुबुंनि थाखाय फास्ट-ट्रेक बिजिरनायनि थाखाय दाबि खालामदों। जिल्लानि गुबुन गुबुन बाहागोफोराव हेंथा हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों आरो जिल्ला खुंथायनो गोसोखांलाइ गथायनाय जादों। 6थि खौराङाव दङ फुकेट दिल्ली एयार इन्डियानि बिरखंआ गोब्राब मोगा-मोगि जानांनायनि जाहोनाव सा 14 दावबायारिफोरा जोखोम जायो। अख्राङाव 300 फुट गाहायाव गोग्लैयो। फुकेटनिफ्राय दिल्लीसिम थांनाय एयार इन्डियानि बिरखंआ गोब्राब दावराव-दावसि जानानै 300 फुट गाहायाव गोग्लैनायनि जाहोनाव खमैबो सा 14 दावबायारि आरो क्रू मेम्बारफोरा जोखोम जायो। एयार इन्डियाया फोरमायनाय बादिब्ला रावबो जोखोम जानाय सुबुङा गोब्राब नङा आरो फुंनि 11 रिंगानि उनावनो गोदान दिल्लीनि इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल एयारपर्ट (IGIA) आव बिरखंआ रैखाथियै गोग्लैनायनि उनाव जोखोम जानाय दावबायारि आरो क्रू मेम्बारफोरखौ मेडिकेल फेसिलिटिसिम दैथायहरनाय जायो। खौरां मोन्नाय बादिब्ला बे बिरखंआव 134 दावबायारिफोर दंमोन। सासे दावबायारिया खौरां एजेन्सिनो फोरमायदों दि बे जाथाया फ्लाइटनि 1 खावसे घन्टासो गेजेराव जादों आरो गोबां दावबायारिफोरा उन्दुना दंमोन। गासैबो गाहामैनो दंमोन, नाथाय हरखाबनो बिरखंआ गोख्रैयै मावग्लुंनो हमो। माखासे दावबायारिफोरा सिट बेल्ट गानाखैमोन। बिसोर सिटनिफ्राय गोग्लैदोंमोन। माखासेया खर', गोदोना आरो फाफ्लियाव जोखोम जादों होनना दावबायारिया दिल्लीयाव ओंखारनायनि उनाव बुङो। 7थि खौराङाव दङ आसामनि काछारआव बिमाखौ बुथारनायनि दायाव फिसाज्लाखौ हमदों। आसामनि काछार जिल्लायाव 7 आगस्टनि सानजौफु समाव सम्पथिनि दान्थे-बिदान्थेखौ लानानै 65 बोसोर बैसोनि सासे आइजोखौ बिनि फिसाज्लाया दाननानै बुथारदों। फारसेथिं गुबुन सासे आइजोआ आखाइ होनो नाजानायनि उनाव गोब्राबै जोखोम जायो। बे जाथाया सानजौफुनि 2 रिंगासोआव कलेन पुलिस थानानि सिङाव थानाय भाटग्राम गामियाव जायो। पुलिस आरो जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला 40 बोसोर बैसोनि दायनिगिरि आल्ताया गावनि बिमा 65 बोसोर बैसोनि जरिना बेगमखौ न'नि सिङाव गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै गोबां जोखोम खालामो। जोखोम जानायनि जाहोनाव बियो जायगायावनो जिउ गोमायो। गिबि रिपर्टनिफ्राय मिथिनो मोनो दि नखरा गावनि आजै-आजौनि सम्पथिखौ फान्नो थाखाय गोबाव समनिफ्रायनो नांज्लायनायाव गोग्लैसोना दंमोन। अजद होनाय बादिब्ला दायनिगिरिया गावनि बिमाया फान्नायखौ हेंथा होनायनि उनाव रागा जोंदोंमोन आरो नखरनि गुबुन सोद्रोमाफोरा न'निफ्राय गोजानाव थानाय समाव बिखौ गाग्लोबदोंमोन। न'निफ्राय होसिख्रावनायखौ खोनानानै नसुंसेनि सुबुंफोरा जिउ खोमानांनाय सुबुंखौ रैखा खालामनो थाखाय जाथायथिलियाव थाङो। दावराव-दावसि खालामनाय समाव दायनिगिरिया गुबुन सासे आइजोखौ बे एखे हाथियारजों गाग्लोबनानै गोब्राबै जोखोम खालामो। बिथांखौ फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। 8थि खौराङाव दङ मेघालयआ दैबानानिफ्राय रैखा मोननो थाखाय आसामनि सिएम रिलिफ फान्डआव 1 कौटि रां दान होयो।
आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 4 आगस्टआव फोसावदों दि गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डआ मेघालयनि गिबि मन्थ्रिफोरनि रिलिफ फान्डनिफ्राय दैबाना गोहोम गोग्लैजानाय रायजोआव रिलिफ आरो फाहामनाय नाजानायफोरखौ हेफाजाब होनो थाखाय 1 कौटि रांनि बिहोमा मोन्दों। शर्मा बिथाङा मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड के सांमाखौ बाख्नायदों। सांमा आरो मेघालयनि सुबुंफोरखौ आसामनि सोलिबाय थानाय दैबाना आंखालनि समाव मदद होनायनि थाखाय। गुथि खौराङाव दङ आसाम केम्पनि सिङाव CRPFनि रौनियाया गुलि सालायो। 2 लोगोखौ बुथारनानै गावखौ फोथैना लायो। सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्सनि सासे जवाना 4 आगस्टखालि फुंनि समाव आसामनि नगाव जिल्लानि कटिमारियाव थानाय 34 बेटेलियन CRPF केम्पनि सिङाव 2 लोगोखौ गुलि गावनानै बुथारदों। गुबुन सासेखौ जोखोम खालामदों आरो उनाव गावनि जिउखौ खोमाना लादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बिथाङा गिबियावनो हेड कनस्टेबल HVGD बिष्णु प्रसाद बाघेलखौ गुलि गावनानै जिउ खोमायो। बेनि उनाव बिथाङा फोरमान बिलाइफोरखौ फोरमान खालामनो थाखाय केम्पआव फैनाय SIGD रामनलाल सिंह यादवखौ गुलि गावदों। यादवआबो जायगायावनो जिउ गोमायो। बेनि उनाव दायनिगिरिया B171 बेटेलियननि ASI माने गविन्द श्रीपुलनि सायाव गुलि गावनानै जोखोम खालामो। गुलि गावनायनि उनाव बल्लानि प्रेमबरमआ B171 बेटेलियन बेरेकाव हाबदों आरो गावखौनो गुलि गावनानै लादों। जोखोम जानाय ASIखौ गोख्रैनो डिउ केयार हस्पिटालाव लांनाय जायो, जेराव बिथांनि फाहामथाय सोलिगासिनो दं। थैनाय सुबुंफोरखौ SIGD रामनलाल सिंह यादव, हेड कनस्टेबल बिष्णु प्रसाद बाघेल आरो ASIGD बल्लानि प्रेमबरम होनना सिनायथि होनाय जादों। जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। रैखाथि बिबानगिरिफोरा गुलि गावनायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।